खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय साख्रिनि रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। खुलुमबाय, आं सुजुमा बर'। खुलुमबाय, आं रैरुप नार्जारि। थोंजों bank office, banking, bill entry, showroom, teacher, call centre, receptionist, एसिस्टेन्टआव थिसननो हागोन। आरो गोबां मोनथिनो थाखाय 9678168480 एबा 8011310008आव कल खालामनो हागोन। 120 अफिस एक्जिकिउटिभनि थाखाय हाई सेकेन्डारि आरो ग्रेजुवेट उथ्रिगोरनि हौवासा हिन्जावसानि थाखाय 14 सेप्तेम्बरनि सिगां कन्टेक्ट लानो हागोन। दान बान्थाया जागोन 10,000निफ्राय 15,000। एड्रेसा जागोन प्रतिश्रुति हाइवे नं 26, जुनालि पार्क, जुरत, गुवाहाटी। कन्टेक्ट खालामनो थाखाय 9864325987आव कल खालामनो हागोन। गभार्नमेन्ट बानजायनायाव कम्पानिफोराव सा 45निफ्राय 25 बोसोरनि उन्दै हौवा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय जोंनि नर्थ इस्टआवनो जायफोर सुबुङा HS एबा HSLC pass जाना दं, बिसोरनि थाखाय बि मेनेजाराव 35,000, ए मेनेजाराव 12,000 आरो गुबुन पस्टफोराव 8,000 दान बान्था होनाय जागोन। बेनि सोमोन्दै आरोबाव मोनथिनो थाखाय 7002397387 एबा 8812023893आव कल खालामनो हागोन। बाजरि एन्टारटेनमेन्ट प्राइभेट लिमिटेडआव गोख्रै हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय 8 सेप्तेम्बरनिफ्राय 15 सेप्तेम्बर खालारखालि फुंनि 10 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम गावनि बाय'डाटा लोगोआव लाफाना इन्टारभिउ लानाय जागोन। बेयाव सेलारिखौ मख'नाय जायाखै। एड्रेसा जागोन हाइवे नं 5, आबिर पात्रा, ग्राउन्ड फ्लर, अप' HDFC bank, BK Kakati road, Ulubari Chariali, Guwahati 7। कन्टेक्टआ जागोन 6001353886 एबा 9127069269आव कल खालामनो हागोन। आजिरा मोनगिरि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 45,000 दान बान्था आरो देहा फाहामनो राहा लामा मोननाय जागोन। बेनि सोमोन्दो लाखिनो थाखाय 9864012461आव कल खालामनो हागोन। गोख्रै Tally teacher, accounts teacher, graphic web designer, programming facility. गाहायै दान बान्थाया रोंगौथिनि सायाव सोनारना होनाय जागोन। गोख्रै बेंकार्स गभर्नमेन्टनि आजिरा मोनगिरि सुबुंफोरनि थाखाय गुवाहाटीयाव 50,000 दान बान्था आरजिनो हानाय जागोन। बांसिन मोनथिनो थाखाय 9678180856आव कल खालामनो हागोन। थोंजों banking, back office, call centre, EMI, showroom, security, delivery थिसननाय जागोन। आरो कन्टेक्ट खालामनो थाखाय 8011304790 एबा 9864073194आव कल खालामनो हागोन। एसेयावनो दिनैनि साख्रिनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गोजोन्थों। गोजोन्थों।